aman bawa arnai kan sejak orang jabai yang ni nama voice per ketuaan aja Rono only for ladies and kids. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय दिनै सालबारि बाजाराव गंसे बिउटी पार्लार खुलिगोन ओपनिं सेरेमनि दं बेहाय लकेशना जाहैबाय सुस्मिता हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेनि खोलाहा लोगोसे बेहाय सनिया मबाइल स्टरबो दङ बेयाव मबाइल आरि फाहामो बे सुस्मिता हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बे सातकान बिल्डिं गंसेयावनो बेनि खोलाहाजों मोनसे सानजाखै हाबनाय गलि दं बे गलिजों नोंथांमोना हाबबाय बे गोदानै खुलिजेननाय बिउटी पार्लारखौ नोंथांमोना मोननो हागोन भिडिअखौ लोगोबा जों भिडिअखौ जागायदो जोंहा बिथाङा रेडि खालामगासिनो दा पिता हासनो Fashion Point Ladies Beauty Parlor and Salon. Opening hours 9:30 AM to 7 PM. Call for booking. Tengah pura ready. जोंहा नै chief guest मोनफैबाय दासो. Opening खालामग्राया जों दासो मोनफैदो नै. बे जाबाय जा बिउटी पार्लारनि बिगोमा. बिथाङा रेडि जाना दं नै. Mama lari behai, bibar dong, kemsi, ombay dhuk, deslai, aronai, alas nih, be madam nih gana gan bikau, nih bikau opening kalamang batai. Malai kau nih student kan ketara lakale tuh nih, blog kau nih, malai nih kau nih student nih. Kita kan assistant malar nih. Boleh menang nang gue. Mana ke? Masas kalam masas. Beri masas nama. Beri masas siapa? Beri masas kalam gue ya. Opening kalam tak aja ready जाबाय नै. Hari पार्लार नि बिगोमाया opening kalam mereka. Masih aroni zaman bawa mereka ready जाना दङ. Aman बावबाय. Arnai kan sejak orang जाबाय. Kakak. नै बे बिउटी पार्लारखौ ओपनिं खालामनो थाखाय नै बिथाङा जोंहा धुप-धुना रेडि खालामगासिनो लोगोसे बिथाङा जा बिराद खुसि मिनिगासिनो मालाय पार्लार गोदान खुलिनायनि पैसा Enggak gila, mutu gila, kau ngerti mutu pai, masa kok? Rosa terus. Gila. Bila sih banyak sih kau. Masa mutu pai gila. Maafnya tiam langsung pai. Welcome. Kita dah opening जाबाय फुजारिया सफैबाय दा बिथाङा जोंहा फुजा होसिगोन आं सिजा लांसै दा खानायखौ दं आङो माने बे सुबिदाखौ नेखाबाय दं माबोरै फ्रि हाजानो मोनगोन बेखौ नेखाबाय दंमोन आङो ओपनिंआव थाइसेल' होगोन आङो दखान गोदाननि बे जाबाय जोंनि सालबारियाव नकुल मार्केटनि सिङाव
जोंहा गोदानै मोनसे बिउटि पार्लार अपेनिं जादों दिनै बेहाय दिनैसो जोंहा बेखौ अपेन खालामदों नै बिथाङानो जाबाय जोंहा पार्लारनि बिगोमा ओमफ्राय नै बिथाङा जोंहा दिनै पार्लारखौ अपेनिं खालामदोंमोन खालामनाय मास्टाराबो जेनेबा टिचाराबो बेनो आं बिजोंनो सोलोंजादोंमोन बे गुरु स्टुडेन्टमोन दा गासैखौबो कमप्लिट रोंजोबनानै दा बिथाङा जोंहा गोदानै माने गावनिनो मोनसे दखान ना मा होनगोन बेखौ दखाना जेनेबा बिउटि पार्लार खुलिदो दा नोंथाङा माबायदि मोनदों गोदानै मोजां मोनदो एसे जेनेबा गोसोआव एसे नार्भासबो जादो नायनोसै लासै लासै सरायलांसै माबायदि जाहैयो उनालागै गासिबो नाजाना थायोबाथाय साक्सेस जाफुङो ओमफ्राय गासिबो फैलायबाय जाबाय लोगोफोर दे अपेनिं जाबाय बे अपेनिंआव माबाफोर अफारफोर दं नामा अफाराथ' दङ दंनाया लोगोसे नै बिथांनावबो सोंनोसै जोंहा नैबे पार्लारनि मास्टारमोन दिनैनो दा बिथांनाव सोंनोसै दिनै सिफकेस जानानै फैबाय दखानखौ अपेनिं खालामना होबाय दा गोसोआव माबायदि फिल खालामदों सासे सिफकेस जानानै प्राउड फिल खालामदों आं मिथिनायमोन आं सोलोंनायजों माजों दा सासे आंनि सोलोंनाया जे गावनि निजा पार्लार खुलिनो हाबाय ओंखाय आङो गोग्गानाय मोन्दों आंनि जे स्टुडेन्टआबो माने निजा मोनसे दखान खुलिनो हाबाय पार्लार खुलिनो हाबाय बेनि थाखाय आं प्राउड फिल खालामदों आरोना थेंक इउ लोगोसे नोंनि सिगांनि बे पार्लारा बबेखिनियाव जायो लकेसना बबेखिनियाव अननानै खोन्थानो हागोन ब्रिज खाथियाव बोजों जायो साइडआ ओरैनो सानजा साइडजों सालबारि रुकुइ थांनाय लामानि सानजा साइड ब्रिज खाथियाव थेंक इउ बयखौबो फैनानै बिथांनि पार्लारावबो बिनावबो फै सानैनावबो नैबे गुरुनावबो फै लोगोसे नैबे स्टुडेन्ट बिथाङाबो गुरु जासिगोन साननैसो उनाव नै बिथाङा जाबाय लोगोसे जोंहा बिउटि पार्लारनि मासाजमेन जोंहा मासाज खालामगोन फुजारिया फुजा होनो थाखाय रेडि खालामगासिनो हेयार मासाज खालामगोन मोदोमनि मासाज खालामगोन हेयार मासाज ओम शांति शांति ओम शांति ओम शांति ओम शांति नै आदाया जोंहा डलार नागिरबाय दं इउटुबनि डलार सोंगासिनो नोंलाय मा नागिरदों ना फुटन एक्टरखौ बेरायग्राया इउटुबनि डलार नैयाव आपडेट खालामदों ओमफ्राय नैयाव इउटुबनि डलार माबादों माने इउटुबनि डलार आवनो फैनो थाखाय वाइ टुटि गाबदो होदो आङो रेडि जासिगोन जोंहा नै केक हानोसै अपेनिं सेरेमनि खुसि मिनिगासिनो आथायानो लोमाखै मालाय दखान गोदाननि आथायानो लोमाखै मालाय केक रेडि खालामगासिनो नै अपेनिं सेरेमनिनि थाखाय नै जोंहा बिथाङानो पार्लार बिगुमानि मा होनो एक्टर बिथांनि अननायावनो दिनै बिथांजोआ गंसे पार्लार खुलिनो हाबाय मा ओनसोलाव सिकिरि जानांगौ केकआनो रेडि जाबाय बिथांमोना केक जासिगोन एबार अपेनिं सेरेमनिनि खुदैयानो गलायलांबायनो सोरबा सोरबा गासिबो केक जानो लुबैनानै नै हादो Ready sama sekali. New parlor opening soलिगासिनो नै जोंनिया केक हागासिनो गिदिरसो फैयोना केकबो हानो राखै बार्थडे पार्टि फेराना इसोरो बार्थडे पार्टिनि केक हानो राखै आखाइ खबला ओपेनिं सेरेमनिनि गोथाव ना गोथाव
Yummy naman. Kau lang kau layaw. Kau dah nampak? Kau lang na. Sama ka na. Anak ko ay sabi. Lagi Gimana lihat kenapa? Kenapa pertama nih? Oh ya, kau lupa nangis sih, kau lupa. Oh, itu pun nggak di sini. Ah, oh di, tasty na? Ito. Yummy. Yummy. Nah, nah. Boleh balik. Langsung langsung mereka. Saya kemati kan. Saya kira nih. Oh, tiga sudah nih kemagan pak. Biar gelap. Opening hari जाखांबाय बुट जाखांबाय सब कमप्लिट जाजोब्बाय दा नै जोंहा गुरुजिखौ ओपनिं जाखांनाय जात्रा हिसाबै जोंहा स्टुडेन्टआ गुरुजिखौ मुसुगुरफुवा होनदों गावनि दखानाव बिउटि पार्लाराव जागायनांगोन ना मा होनो फार्स्ट टाइम ओंखायनो नैबे गुरुजिखौनो नैबे गावनिनो स्टुडेन्ट नै नायना खेबसे गावनि स्टुडेन्ट माबा मुसुगुर फुननायदों ना ट्रेनिं ना मा होनो ट्रेनिं खालामनांगौ Ayo, maborin na muna. Hasa berapa plak korba isu na? Plak korba? Ada buma. Buma ucim na. Mana na? Buma ucim na mana? Surah berapa? Buma ucam. Guru mana mah masuk?